आच्छा बे बिगुरफ्रा फैनो गोसो दंना गैया जाखोब्रा जानोले बिसोरो माथो दासिमबो सासेबो सफैदिया बेसेबां नेबावब्रा बिसोरखौलाय आच्छा बे बिगुरफोरनि बक्स मेनेज खालायनायाबो बेनो जाहैबाय बेजों मा जानांगौ गाख्रुनानै गारबोनांगौलै दा जाखांगोथोंल' बेजों मा मोसा जानांगौ बे मानसिफोरनासो गाथैजोबनोसै दा लासिं सिंनो जोंनिखौथ' सोर खोनाबावनो दे दा बे बक्स मोजां सफैयाब्ला बिगुरा जिजोबगोन बिसोरो बेखौथ' जोख्रुबखागोन आं दा लायबावनांगौसो दंबावो बेसेबा गोजानाव आच्छा सारायानो गैयाब्ला दा खाजिखौ अफाय एवजाहैनांगौ बे दोआलाय दै लायनोल'सो आरो दा सारायखौ दा लाबोथोंसैल' थोद आं गोदाव सोरावसो मोनबायलै बानायसो मोनबायना जेबो थाल लायालै बिसोरो हाब जाहैनोबा थाब थाब फैबानो जाबायना जायाबा जायासै थाब थाब खबर होफैबानो जायोना जों सानैजों जाहैगोन जाहैयाबा माथो नांलायलालै बिसोरखौ दिनैनिफ्राय लोगो लाथारला हासुखौनो बांद्राय लोङो नालायब्रा मोनाफ्राव फुङाव सिखारनो रोङाखिसै बिसोर बेथाल गोजाखा सिख्लाफ्रासो फैगुलायबावबायलै हनै बे फाग्लाफ्रा मा जाखो बे दख'ना गानना फैदोंसै बे बुरबुकफ्रा दख'ना गाननानै हिनजावफोरजोंसो हास्लाबा लासिं सिंनो नङा होननाया पिकनिक जानो थांनो एरखो ना माखो बिसोरलाय साथामल' जोंलाय बबाव थांनो फैदों आं सोंनोसैलै र' नै बहा थांनो नोंसोरलाय पिकनिक जाहैनो साथामल' जोंनो माखासे थांग्रोबाय ओमफ्राय अफाय जाहैनो नागिरदों गामिनि दुब्लियाव ए जोंहा थांनोसै ए दे थुग्रोदो जोंबो बावनो जाहैगोन थुदो जोंहाबो आसोल नारदो थैलाया दे गोदाव सोरावफोर थाब थुदो दा रागा जोंगोन बिसोर मा रागा जोंनो बे बक्सजोंसो लांनो हाया नामा बुरबुकफ्रा ए नङाबा संग्रायाथ' आसलसो साखिनानै फोजोबग्रासो नंगौ नामा थुदो माथो नंदों थ' आच्छा बे फाग्लाफ्रा माथो दाबो फैदाब्रा जौबो लायबावनांगौसो बेदराबो नायगोन एफा एसेल' सोनो थोफ्लानोलै माथो फाग्लासिन खामानि मावनाय जाखो बिसोरना नोलोस्रोनफोर बिसोरनो होलालै मोनब्ला जाजोबनांगौ बक्सबो गैया बेटारिबो गैया माजों रंजानांगौ दा मोसानोसो मोननांसिगौमोन बिसोरजों खामानि जालालै जेब्लायबो बिदिनोसै बिसिनि खामानिया बे मोसौफोरजों मा जानोब्रा सारायानो बारा लाबोनायखायसो बे दैगाबो गोमा दानो बाराबा जोख्रुबगोन आङो आंबो मावनो बाबायलै बक्सा नायदो बक्सा बे दो नङाबा जायाब्रा दो थाबानो देन जाबावगौमोन बेटारिया सफैबानो जाबायलै फिसा फिसाबाबो दामजासिगोन केसेटबो गैबावासो होद आं बायोलै बेबायदिजों पिकनिक जानो फाग्ला गोजासो मानसिफ्रानो बे बेदरा थोखायाब्रा थो बेखौनो जागोन मा गोलैनो बेदरफा दरफा ओइ नोंसोर पिकनिक जाग्रा मानसि नङालै मिथिबाय फैसाखौ जों होआखै नामा जोंल' बेबायदि खामानि मावनांगौलै ए थेबबो लायनो थिनो आरो मोननै मोनथाम खामानिबो थिनो सोर नङा होमबा थिनदों देगा जों लाबोखाबाय बेटारिबो गैया बक्सबो गैया बेजों जों मा खालामनांगौ दायथ' गावबागाव मावलै मालाय जाय फैयो दायथ' जोंनिल' नामा जोंल' जागोनलै ओइ नोङो बेखौ गोख्रै एवनानै फोमोननानै दोन दै एसे होबावनानै जों जौ लायरोनो मिथिबाय ए नायगोन आं होद थ' जोंहा होमबा मोजाङै फोमोननानै दोन नोङो रावबो गैयावनो जाखुमाना थानांगौलै लाफा सायख' दाउआ नंखाय नङा बैसागु बोथोरा फैमाल थाङा नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन ए सालाब्रा फैगौलै सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन हारामजादाया साखिनायनानैसो फोजोब्बाय नामाब्रा नाय सोर जादों नङाबा मानोथो इसेल' जाखो माथो बिसेल' जाखो
गोदाव सोराव मानसिफ्रा बेलाय मोजां मोनामसु नोंसोरो बेनाबाथाय हुदायानो मोजां नंखायालै बेखौ एवहैनायानो गाज्रि जाखादों जौ लायनाया एथ' गोबाव जायो बिखुनजो नालायजों एसे खुदुम हरजायाखैथ' मिन्थिखाया नोंहा गोजानखौ हनै मालाय फावदों मासो आखाइ खल'थारबाय ए मालाय जाखावबाय हरै ह फाग्लाफ्रा माथो खाथियाव संदों ए नङाबा होद सैमाफोरजों मा जानोब्रा हनै सिख्लाफोरनि सेराव संगासिनो दं आंहा बिदिबाथाय जाथ्रा ओइ, देन फाग्ला, सोनायाव गोसो थोनाय लाजिनायानो सिख्लाफ्रासो रंजालायलायबाय बुरबुफ्रा मा खालायखो बिसोरो आखाइ खबनानै मोसालायबाय हनै जोंना बक्सलायनाया मा जाखो जेनेबा हनै सालाफ्रा दासो आच्छा मानो फैग्रा बे बक्स गंसेखौ लाबोफायानो हाया नोंसोरो ओइ जों साथामल' मानसिजों बेसेबां मावनांगौलै आच्छा बे सिख्लाफोरनि सेराव जानांगौ जाहैबाय नोंस्रा ओरैनोबा सिख्लाफ्रा जौ फेबाथाय गाबलाबायो अ दासो मोनखांनायखाय फैदों नङा होमबा नोंसोरो ओइ हामबायसै जिरायदो दे जाबाय दे ओइ फाग्लि मेथाइ दोंसे खननाय बिसोरखौ होद जौआ दंना गैलाब्रा दङ गैयाबा माथो सोर सोरनो नांगौ हायनानै लागोनलै संसारनि मानसिया सैया सैया ओइ लोंनो हायाबाबो गारनो मोनालै होलै मा हाया बेलाय लोंजोबनांगौ माथो गावसोरल' लुना लाबाय थाखोब्रा लाबो द्रामा आंनो मावनाय दांनायावबा गैया हाबाब मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन ओइ फावदुर फैथार फावदुर ओइ रैमालि ओरै फैदोलै मालाय जाजोबथारबाय लोगो लाफैदो ओइ आगै फावदुर नोंबो फैथारदोलै बेंगा बयसिंनो मोसाथारसै मा आलदा जुदा बेलाय सेंग्रा सिख्ला जेबो नङा बियो नोंसोरबो मानसि जोंबो मानसि फैदो फै खाथियाव नै टेप लाखाथारबाय फैदो देहाय फाग्लि नोंहाबो मोसाद' हे फाग्लि खल'दोहाय मानो जेननांगौ बिसोरजोंलै र' फाग्लिफोर र' माबार फैथारदोलै ओरै फैदोलै मा सेंग्रा सिख्ला आलदा लाबलाय जों फै नैहाय लोगो ह नेज्लाफोर लेंहरगासिनो दंथारो मोसाहैनोसै एसे बिसोरजों आंना बादालाबो दं सिगाङाव मोसादों लागाव फैदोलै माबार नै हगारखाबायबो लागावबाय संसारनि मानसिया सैया सैया हाबाब ओइ बुस्थु बेखौ बन्द खालाम नैबे बेंगा बसिंसो थैया गोसारो सेंग्रा सिख्लाना लाबो सानैजों जुलि एबारसो जासिगोन एबारसो सेंग्रा सिख्लानि थैया गोदौसिगोन लागाव ब्लाड प्रेसार होख्लायदो अरिजिनेल प्रेसारा बेनो हाब हाब पुरा फिउसटार जजोब्बाय आइ ओइ दानालाय आंनि बाहागसै आंनो हाबाखौ नोंसोरो दानिया आंजों दोनलांजायाबा लामायाथ' हाग्रा बारिखा नै जोंना पावार टिलार दंखायो जोंना बेजों थाङाबा माथोआव नोंसोरलाय फैद'
ओइ खिन्थु गारनो मोना दे हासुनबो मोना दे थ' माबार गाखोद' ओइ जारौमोन बिसोरखौ थिखां हरग्रोदो हनै उसुबिदा नुथारबाय ओइ जारौमोन बिसोरखौ थिखांनानै हरदो माबार थिखां हरदो जारौमोन थेलायाव उसुबिदा नुथारबाय दे गावसोर हले आं हारसिं गियोलै एथ' गिलिर जायो आयौ आयौ ada perubahan berdalam gelai ada faglaya ada hoso faglako hoso bे जोंखौ खोलैदों hoso hoso faglako hoso लोगोफोर होसोथारबायखौ दिनै बाथोन देनांगौ बेखौ होसोथार लोगो वा दिनै ओंखारथारदों ओइ र' फाग्ला बोरो बिलाय बोरो फाग्लाया मोख्राया ह फुं लोगोफोर मोख्रायाव नै मोख्राया ओइ सैमा फिसा सैमा फिसा मोसौ फिसा आंखौ मानो खेलानि खेलायनो आं सैमा मोसौनि फिसा नङालै आं मावजिसो फिसा गुरमिउ गुरमिउ मिउ गुरमिउ गुरमिउ ओइ साला सैमा ओंखारबा नोङो ओंखारबा दानो नोंखौ दख'नासो जोबना लागोन आङो ओंखारबा गोदोसो नोङो बाराबा दानो फुनसै आं बाराखौबा नै बाराबा लौथिंसो थानसै बाराखौबा ओंखारलांदो आंनि मा दाय जाखो दे गोग्लैबाय आंखौ एथुराव हाइ प्रेसार र' बेनो ओइ लोगोफोर जिरायथ'दो बाहाय बेखौ गाबोनसिमबाबो नेगोन गाबोनसिमबाबो नै ओंखारबावगोन ना मावजि बुन्दाया ओंखाराथ' जों थाबाय थागोन बायदो नोंखौ नेबाय थागोन जों गाबोन फुंसिमबाबो नेगोनलै ओइ लोगोफोर बायनो जिरायथ'दो दे नों ओंखाराथ' नै जों बायनो उन्दुना थानोसै नेखागोन नोंखौ गाबोनसिमबाबो गखाया हगारखाथारा नोंखौ गखाया नोङो ओंखार आमबार पापि सैमा फिसा नोंसोर एसे नायबाय थादो लोगोफोर आं उन्दुनोसो ओंखारबाय आं एसे थेन्थ'नोसै दे मेगनानो जाला जौ फेनानैनो माथो आरिफ्रा उन्दुलांजोब्बायलै बे समावनो खारखुमायाबा जानाय नंला मा जाहैखो बे सैमाया सिख्लाफोरखौ एखेबारे थेलायाव थिखोना लांनो मोननायखाय गावखौनो गाव एक्टर सानना लायबाय नामा बेलाय होद बेयो उगियान खाले साला उगियान खाले हिनजाव मोननो रोङाखै बियो बेखौ जेबो गियान गैला नामा बेहा गथ'नाया बेलेग जानाय नङाथ' गावनो मानसि जागोन गावनि आखला गाज्रिबा थौ नागिरनानै लायगोन जेरैब्लाबो बेलाय बेनोना मानसि मोजांनि बेबहारा बेनो जाबाय बे मोना गुना थेलाखौ बाव गालांनाय मानि बिसोर बबेबा हाग्रायाव गैयाथ' खायदायानो जुदाथारलै बिना बोरायलायलांबाथाय साबा साला दाबो सोलायाखै फजा माल माथा लायनांगौ बेबहारा गावनानो जुदि गाज्रिब्ला गावनो खस्थ' मोनगोन मिथिबाय नंगौ साला नोंथारगौ दिनै नङा गाबोन नङा बियो माबा मोनसे जाखाथारगोन थौ जोंहा माल माथाखौ बुथुरखानांगौ बेलायथ' जाखागोन थ' मोनागोनसो मोनखाबाय बिनि बिखुङा गाबोन ओरै गन्थं मोखां गासिबो स्लिम जाखाजोबसिगोन साला लागारा मोनखागोन बे नै फाग्लिफोर बेयो गैला हनै फाग्लिफोर सिखारद' हनै नङाबा हा खारखोमालांबाय हनै आब' मावजिनि फिसा गैला खारलांबाय मावजिनि फिसाया थांखोमाबाय बे मावजिनि फिसा साला जोंखौ थेन्थ'ना खारलांबायसो बियो अरजाला दे लोगोफोर दिनै गलांबाय गाबोन मोनसिगोन बेखौ गाबोन मोना समफोर मोनगोन समफोर मोनाबा बेखौ सानसेबाबो हगारथारा लोगो सानसे नङा सानसे मोनखागोन सानाबो हनै मोनाबाय आइयाबो दा आंखौ ओंखाम सङाबा रायगोन थ' सिखारदो थ' थांसै